जोंनि हादोरनि मदि साराथ' मोजांखौनो सानो र'। नाथाय फिरफिलाखौसो बोरै लागायोथाय आंबो रोङा जाहैबायना। माबेयोबा सायाव माबेयोबा सिङाव लागायो। दा हौवायाबो गैयाना सोंनो माबेयाव थांना थायोथाय। र' लामाफोरावनो सोरखौबा मोनोबा सोंहैनि र'। फिरफिलाखौबा माबायदि लगायो जाबाबो जायाबा बेयावनो खाना दोननोसै आं। मालाय इसा लागायबायानो। गोथाङासो सायाव जायो। र' आंबो लागायहैनोसै र'। बा आं खाफैनिखायसो इबो खाफैनो मोनबाय। इबो आंनिफ्राय गोजौसिनसो। र' आंबो इनिफ्राय गोजौसिन खालामसिगोन दान्दा लायनि आं। खनथायसो बोननो मोननि सेला लाबबायलै आं। थाबै दैयाव खोमालै। आंनिख्रुइ गोजौ खालामग्राना नोङो र' आंबो खाज्रायना लानि नोंनिख्रुइ जौसिन बानायगोन आं एबार। आया मा खालामनो नागिरदो इयो? आंनिसाय गोजौसिन खालामनो नागिरदो गन खाज्रायनानै। आदा फैदो र'। इनिफ्रायनो औवाखौ फांसे बायना लाखिनानै आंबो इनिसाय गोजौसिन खालामगोन। आदा रथ'लाय रथ'। मा जाखो? आदा आंनो औवा थरसे फानना गालांदो। हा? इ औवा बायनो नागिरदो नामा? र' आदा र' आंनोबो फांसे फानलां। आंनो फांसे होलांथार आदा। आं फानलाबाखैलै आदा आंनोबो फांसे होलां। आं न'नि थाखायसो लाबोदो। लाखिगोन आदा। आं 300 होगोन आदा आंनोबो फांसे होलां। आं 400 होगोन। आं 500 होगोन। आं 600 होगोन आदा। आं 700 होगोन आदा फांसे होलांथारहाय आं 500 होगोन। आं 800 होगोन आदा। आं 900 होगोन। हगार नोंसोर हगार। आइदै सुवाद मानसिया जोलाजोब्बाय आंना। आइदै जोलाजोबथारबाय आइदै। जोलाजोब्बायलै सुवाद मानसिया जोलाजोब्बाय। आइदै मा जादों नोंसोरो मा जादों हा? आंखौथ' इबायदि बोलाबोसि खालामनानै नोंसोर जिजुलां होबाय। फिरफिला खानो नांगौमोन आदा। नायलाय फिरफिला खानायानो गाहायथार जादो। बेनि थाखायनो नोंनिफ्राय औवा बायना लाखिनो नागिरदोंमोन। मा फिरफिला खानो? मा फिरफिला खानाय जादोंलै बियो? नोंनियाबो? बोख्लाय जायाखै बोख्लायना लाबो सानैबो। थां बोख्लायना। मा जायाखै? र' बोख्लायहैनि र'। मा? फिरफिला खानाया जामाराखै? र' होमबा बोख्लायना लायनि र'। लाबो। नोंसोर मिथियोना जोंनि भारतनि फिरफिलानि मोनथाम गाबनि फारसे? मिथिया आदा। नै गेरुवाया जोंनि बोलिदाननि फारसे फोरमायो। गुफुरा जोंनि सैथोनि फारसे फोरमायो। आरो नै गोथाङा जों जे हाजों नांजाबनानै खेथि बारि मावना जायो बेनि फारसे फोरमायो। नै गेजेरनि अशक चक्रआ जेरै गिदिंबाय थायो बेबायदिनो जोंनि जिबनाबो सोलिबाय थानायखौ बुजायदों। नोंनि फ्लेगखौ नै गेरुवाखौ सायाव खालामनानै लागाय। नोंबो नै गेरुवाखौ सायाव खालामनानै लागाय। दे देलाय लागायलाय। नोंस्रा दंफां दङ ना? ओरैनोलाय फ्लेगखौ खायोबालाय स्रां जायगायाव खानांगौ आरो ना बयबो नुनाय बायदि। दे उपाय गैया इयावनो खाना होदो दे। खुन्थायावनो खानोसैना आङो। हले नोंसाना मोजां जायगा दङ बेनि थाखायनो नैयावनो लागायनोसै दे। हायोबा फुल मोननैसो बिबार मोननैसोबो लाना फै गुरियाव होनो थाखाय बाहाय मोजां नुनाय बायदि आरो ना। बिबारखौ लाबोदों नै गुरियावनो लागायना हो गुरि सारियै बाहाय जोंनि उदांस्रिनि सान फालिनायथ' बाहाय साफा सुफायै मावोबा मोजां जायो आरो ना। दे जागोन दे दासो मोजां नुबायथ'।
लागायखांबायना नोङो नोंनाबो जाबाय दे जनगणखौ खननोसै दे रेडि जा नोंसोरो फिरफिलानि सिङाव थानानै सेलुट खालामनानै रेडि जा आं खनफालांगोन नोंसोर दे सिगनेल होलांगोन आरो नोंसोरो दे रेडि 1 2 3 गो जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे गाहे तव जय गाथा जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे बरिया बेबायदिसो गोसो खुसियै फालिलांनांगौ जोंनि उदांस्रि सानखौ दे आदा गैयामोन मा दिनै जोङो मुहि जागौमोनसो आं गाज्रि दामोन आदा जेबो नङा खस्थ' होनाय जाबाय दे जागोन दे थालायलायदो नोंसोरो फै लोगोफोर जोंनि हादोरनि 75थि उदांस्रि सान फालिनायखौ गोसो खुसियै रंजा बाजायै फालिलांनि गोजोन्थों